UPPL दोलोआ आं बेखौनो आसरित मोनदों माने एफा गिदिर मोनसे सुक्तिनि गेजेरजों बिथांमोनहा खमथाव फैदोंमोन खमसे खम बिथांमोनहा 15 बोसोरसिमहालागै मोनसे स्किम लानानै खामानि मावनायनि दरकार दङमोन दा बिथांमोनहा हठात 5 बोसोर सासननि खुंनायनि उनावनो दिनै जे पार्टिनिफ्राय ओंखारनो गोनां जाबाय बा रायजो राजाफ्रा जे नाकस खालामनो जाबाय निस्सय बिथांमोनहा जों बुंनायल' नङा जोंनि राजनीतिक नेता बा दल हिसाबै जों जेखिनि बाथ्राफोरखौ बुंदों बेखिनि बाथ्राल' नङा रायजोफोरा गनायजाथावै बिथांमोनहा खामानि मावदों जानो हागौ आरो रायजोफ्रा बिथांमोननि खामानि मावनायाव रावबो गोजोननाय मोनाखै फेलें जादों बिथांमोनहा सरकार सालायनायाव पलिसिनि अभाब जादों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै बिटिसिनि रक्षनाबेक्षननि खामानि मावनो हायाखै बिटिसिखौ स्ट्रेंथेन खालामनायनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावनो हायाखै एकर्डखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया बिटिसि बासि रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया बेफोर गासैबो बाथ्राया नैबे बिसायख'थियाव बेरखांदों आरो बेजों मोनसे खोथाया बे जे बिटिसिनि क्षमता बिटिसिनि मर्यादा बिटिसिनि 6 सिडुलनि जेखिनि स्टेटास बे गासैबो दिनैहाय लोरबां थोरबां जादों बेनि थाखानाय गासैबो गोहोफ्रा खहा जादों बेखौ रायजोफ्रा कुनुदिनबो सहायनो हायाखै आरो गोबां मोनसे सेक्रिफाइसनि गेजेरजों गोबाव सम आन्दलन खालामनायनि गेजेरजों मोनखानाय बिटिसिनि क्षमताखौ दिनैहाय सोरबा स्टेट गभर्नमेन्टआ गावसोरनि गोसो बायदि बेवहाय बाहायहरनाय बिटिसिनि क्षमताखौ नेवसिनानै डाइरेक्ट बिटिसि ओनसोलाव स्टेट गभर्नमेन्टनि गोसो बायदि खामानि मावनाय बेखौ रायजोफ्रा नुनानै सहायनो हायाखै आरो बेखौ होबथानो हायैया बिथांमोननि फेलें सरकार हिसाबै बिथांमोनहा फेलें जादों आरो लोगोसे बिथांमोनहा बाराद्राय थिउरिटिकेल खोथाखौ बुंदों बिथांमोनहा खुनु पलिटिकेल होमवर्क खालामाखै आरो ग्राउन्डआव बिसोरो प्रेक्टिकेल मोनसे दलनि एक्टिभिटिसखौ बा बे रोखोम माने प्रेक्टिकेल पार्टी एक्टिभिटिसखौ बिथांमोनहा खालामनो रोङाखै पलिसिनि अभाब आरो पारफरमेन्सआ बिराद उइक जादों आरो रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा बिसासाव लाहोनो हायाखै आरो बिथांमोननि गभर्नमेन्ट पार्टी सालायनाया रायजोफोरनि खाथियाव थाङाखै बे खारनावनो बिथांमोनहा दिनै फेल जादों।